First question. भारतनि गोजौसिन मिनारा बबे? बेनि एन्सारा जाहैबाय कुतुब मिनार। बे कुतुब मिनारा 73 मिटार गोजौ। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि गोजौसिन बान्दोआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय आख्रा नांगल बान्दो। बियो पान्जाबाव दं आरो बियो 226 मिटार गोजौ। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि गोजौसिन लांगोनाया बबे? बेनि एन्सारा जाहैबाय बुलन्द दरजा। बियो 53.5 मिटार गोजौ। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि गोजौसिन बिरखं गाथोना बबे? बेनि एन्सारा जाहैबाय दौलत बेग अल-दही। बियो लादाखआव दं आरो बियो 5182.9 मिटार गोजौ। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि गोजौसिन दैबाज्रुमा बबे? बेनि एन्सारा जाहैबाय कर्नाटकनि कारसम्पा दैबाज्रुम। बियो 296 मिटार गोजौ दं। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि गोजौसिन दिन्दां दालांआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय भबदार। बियो गुजरातआव दं। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि गोजौसिन हाजो थिखिनिया बबे? बेनि एन्सारा जाहैबाय गडविन अस्टिन। बियो 8598 मिटार गोजौ दं। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि गोजौसिन मुसुखाया बबे? बेनि एन्सारा जाहैबाय गोमतेश्वर मुसुखा। बियो कर्नाटकआव दं। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि गोजौसिन टिभि टावारा बबे? बेनि एन्सारा जाहैबाय मुम्बाइ। बियो 300 मिटार गोजौ दं। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि देरसिन दन्दरा बबे? बेनि एन्सारा जाहैबाय अमरनाथ दन्दर। बियो 50 मिटार गुवार आरो 25 मिटार गोजौ दं। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि देरसिन दन्दर मन्दिरा बबे? बेनि एन्सारा जाहैबाय इल'रा। बियो महाराष्ट्रआव दङ। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि देरसिन गिर्जाया बबे? बेनि एन्सारा जाहैबाय सेन्ट केथेड्रेल। बियो गवायाव दं। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि देरसिन सिनेमा हलआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय थंगाम। बे थंगाम सिनेमा हलआ मादुराइआव दं। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि देरसिन बान्दोआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय नागार्जुन सागर। बियो अन्ध्र प्रदेशआव दं। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि देरसिन बद्वीपआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय सुन्दरबन। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि देरसिन बालाहामाया बबे? बेनि एन्सारा जाहैबाय थर बालाहामा। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि देरसिन गम्बुजआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय गल गम्बुज। बियो कर्नाटकआव दं। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि देरसिन मन्दिरा बबे? बेनि एन्सारा जाहैबाय मीनाक्षी मन्दिर। बियो मुम्बाइआव दं। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि देरसिन बिजाब बाख्रिया बबे? बेनि एन्सारा जाहैबाय नेशनेल लाइब्रेरि। बेयो कलकातायाव दं। नेक्स्ट क्वेश्चन. भारतनि देरसिन दैमा दिपआ बबे? बेनि एन्सारा जाहैबाय माजुलि। बियो आसामाव दङ।